बियाबाव दिनै गोबां टिकेट दाबिदारफोरा गावबा गाव दोलोनिफ्राय टिकेट दाबिनायखौ जों गोबां नुनो मोनदों। नाथाय नोंथांमोननि नैबे गामिनिफ्रायबो सासे टिकेट दाबिदार ओंखारदों होननानै मिथिनो मोनदों। बिथांनि मुङा आच्छा जोंनि 21 नं सालबारि जि कन्स्टिटुएन्सि बेहाय जोंनि गामियाबो सासे बिजाथि दाबिदार ओंखारदों। दासिमबो बर्तमान सोर दाबिदार जागोन बेखौ जों मिथिया, खिन्थु जोंनि गामिनिफ्राय जा नबिन गयारिखौ जों खोनादों। नबिन गयारि जोंनि लकेलनि नालाय, जों गामिनि नालाय, जों गामिखौनो सापर्ट खालायो आरो उनाव बाखि माबा टिकेटखौ सोर मोनो सोर मोना बेखौथ' जों मिथिला। मोननायनि उनाव आरो जोंहा गामियाव जोङो दा नुनाय बायदियै गामिनि मानसियानो जुदि गसंमारोबा गामिनि मानसिनोथ' जों होखागोन बे खोथाया सैथो। नोंथांमोननि नैबे गामियावबो गामिनिफ्राय जुदि नबिन गयारिया थारै 21 नं सालबारि समस्तियाव टिकेट मोनमारो अब्ला समाजनि माबायदि हाबा मावजागोन? जोङो गामिनि हिसाबै जोंनाव गामियाव मावनो गोनां गोबां खामानि दङ। जोंबो इन्डिकेट खालामगोन आरो समाजाबो जों खालामनानै जों मिटिं जानानै बुंगोन जि जोंनाव मावनो गोनां बाखि आद्रा थानाय खामानि बेफोरखौ जों गामिनि बिजाथि हिसाबै जों बुंनानै बेखौ जबरदस्ति मावनो हानाय जोंहा गोहो दङ। हिसाबै जों बेखौ जुदि टिकेट मोनमारोबा जुदि देरलांमारोबा बे प्रफेसराव जोंनि गामिनि बा ओनसोलनि ओरैनो नबिन गयारियाथ' ओनसोलाव मिथिजाखानाय। बिथाङा सालबारियावबो गंसे हस्टेल दङ सेन्ट जेभियार होननाय, गामिनि लकेलिटिनि बादैबो गामिनि सालबारि ओनसोलावनो बेखौ बयबो मिथिगौ। टिकेट मोनोबा आसा खालायो बियो देरहालांगोन, मानो होनबा बिनि पपुलारिटिया जोंनि बयबो ओनसोलाव दंखायो। जों बेखौ खालामो आरो बिथाङा फैनानै ओनसोलनि जि मावनो गोनां खामानिखौ मावगोन बेखौ जों आसा खालामो आरो। दा जोंनि 21 नं सालबारि समस्तियाव बिथां नबिन गयारिया केन्डिडेट हिसाबै जुदि टिकेटखौ मोनो, बेयाव रायजोनिफ्राय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। मानोना बिथाङा टिकेटखौ मोनोबा रायजोआ गासैबो अके होननानै जोंनिसिम फोथायनाय दं आरो बिथाङा रायजोखौ अनसायबोबाय दं आरो बिथाङा मिसन खुलिनानै गुबुनाव थायोबाबो रायजोजों गोबां लोब्बा दं। बोसोरफ्रोमबो बिथाङा एंगार हायै समफोरखौ गारनानैबाबो नुजाफैयो। दिनैल' नङा, बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो बैसागो मागो गासैबो सोरनिबा हाबा मराकास बिथाङा सौसिनानै रायजोखौ हेफाजाब होयो। बिथां नबिन गयारिनि जिथु आखुथाय, बिथांनि आखुथाया माबायदि? बिथांनि आखुथाया उन्दै समनिफ्रायनो उन्दैद्राय थाखोआव थानायनि नङा आरो, मानोना बुंनो थाङोब्ला नबिन गयारिनि फोरोंगुरु हिसाबै आं उन्दैनिफ्रायनो मोनबोदों। बिथाङा माने स्मार्ट, दा जेरै बिदिनो उन्दैनिफ्रायनो बिदिनो माबाखा आरो माने आग्रह आखुनि बारा माबा नङा बिथाङा। बिथांखौ गाज्रिबो बुङा गाज्रिबो नङा, रायजो राजाया बेनिखायनो बिथांखौ अनो आरो रायजो राजाखौ बिथाङाबो अनो। निस्सय आङो खोनानो मोनदों बिथाङा जों गामिनिनो एखेबारे थागिबि नबिन गयारि बिथांनि मुङा। बिथाङा सालबारियाव मोनसे फरायसालि खुलिदो। बिथाङा दिनै मोजाङै सालायगासिनो, बिथांनि फरायसालियाव मोजाङैनो रिजाल्टफोरा जागासिनो उथिबाय थायो। आरो लोगोसे आं रोखायैनो बेखौ दिनै बुंनो हाया, जायफोर दिनै जोंनि बिटिसिनि नैबे बिसायख'थियाव जानो थांगासिनो दं बेहाय गोबां पार्टिनिफ्रायथ' गोबां माने केन्डिडेटफोरा दाबिदार थागोन। दा आं बेखौनो सानो, जोंनि गामिनिफ्राय जुदि नबिना मोनोबा टिकेट मोनोबा बिथांमोननि पार्टिनि दारै पार्टियाव बियो जिखिनि खामानि मावनाय जों नुनायावथ' बिथाङा माने ससियेल जिखिनि समाजनि खामानि जिखिनि समाजनि मावनांगौ आरो गासै रायजो राजानि बियो मोनसे गोसो गुदुं खामानि मावगासिनो दं। बिथाङा जुदि टिकेट मोनाबा निस्सय जोंनि ओनसोलाबो जौगागोन आरो जोंनि जिखिनि समाजनि गांनाय उखैनाय निस्सय बिथाङा आंनि नुहुरनायाव मावनो माने हागोन होननानै सानो आरो। बिथांनि जिथु आखल आखु, बिथांनि आखल आखुआ माबायदि? बिथांनि आखल आखुआ जोङो नुनायावथ' जेबो गाज्रि नङा। बिथाङा मोजाङैनो दिनै समाजजों गोरोबनानै समाजनि जौगानायनि खामानि आरो बिदिनो लाइमोनफोरनि थाखाय बिथाङा गोबां हेफाजाब होयो। नाथाय दिनै बुंनो थाङोबा बिथाङा मोनसे गेदेर फार्म दं, अमा फार्म दं। दा दिनै बिथाङा जोंनो मासे अमा दान होदो आरो दिनैनि सानाव
रायजोनो जानो थाखाय माने बिथांनि जिखिनि आखलखौ सालायनाय आरो बिथाङा समाजनि सासे नंथारगौयै एखेबारे रोखायै दैदेनगिरि आरो जुदि नोंथांमोननि गामिनि जिथु टिकेट दाबिदार नबिन गयारि बिथाङा जुदि बिटिसि बियाबाव जुदि टिकेट मोनो अब्ला बिथाङा बेसेबां जौखोन्दो लानानै बिसायख'थियाव देरहासार जागोन मा फोरमायगोन? दा बेखौथ' राजनिति जिखिनि पलिटिकेल ग्राउन्डआव थाबायग्रा बेफोरसो मिथिगौ दा बेखिनिखौ आं बुंथ'नो हानाय नङा आरो जिखिनि बेसेबां माबायाव मा जोङो बिथाङा टिकेटखौ मोनोबाथाय जों जोबोद गोजोननाय मोनगोन गामियावबो जोंहा जौगानाय खौसेथियाव मोजाङै बेबायदिनो गामिफोराव मोजाङै बिदिनो खामानि मावनायफोराव मदद मोनगोन बेखौनो जोङो आसा खालामो बिथाङा जाहाथे टिकेटखौ मोननानै गामि एरियायावबो मोजाङै नोजोर होयो बेखौ जोङो हास्थायो आरो जिहेतु नोंथांमोननि नैबे 21 नं सालबारि बियाबाव UPPL निफ्राय गोबां टिकेट दाबिदार मोनदों बेनि गेजेराव नबिन गयारियाबो बिदि सासे टिकेट दाबिदार जुदि बिथाङा टिकेटखौ मोनो अब्ला नोंथांमोननि समाजाव बा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि हाबा मावजागोन होननानै फोरमायथियो बिदिनो जोङो हास्थायो गामियाव मोजां खामानि मावनानै बिदिनो लामाफोरखौ नायनाय बिदिनो गोबां गोदोसोनानै दङ जोंनि मानास एरियाफोरावबो बेबायदिनो लामा सामाफोरा जाजोबाखै बेफोरखौ मावनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन।